हेलौ लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बियो नोंथांमोननि सासे बिथाङा खावलायहरनाय बादियै बे जाहैबाय रनसाय लिरनाय आरो बियो आयदाया जादों लामा रैखाथि बा रड सेफ्टिनि सायाव एसे लाबो होनना बुंदोंमोन बिथाङा, बेनि थाखायनो लाबोनाय जादों आरो बे आयदाखौ बिथां बुंनायनि थाखायल' नङा, बियो जोबोद गोनां जिहेतु फरायसाफोरनि थाखाय। दा बेखायनो जायफोर फरायसाफोरा रनसाय लिरनो गोसो एबा रनसायनि गोनांथि जादों बे आयदानि सायाव बेखौ लानो हानाय जागोन आरो सोरबा फोरोंगिरिफोर दंबा बिथांमोनाबो बेखौ होनो हानाय जागोन नट हिसाबै। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरो बे आयदाखौ एसे हिसाबै होनाय जाबाय आरो बेखौ नोंथांमोना PDF फाइलबो मोनगोन, डेसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालामना लानो हागोन। बेनि सिगां बिनि सोमोन्दै माब्रै जादों माब्रै मादों बेखौ फरायथिना होनो नागिरदों आरो बेनि उनाव गुबुन गुबुन आयदानि एसेफोर नांगौबा डेसक्रिपसनाव लिंक दं, नङाबा प्लेलिस्टआव थांनानै बर' ग्रामाराव हाबबानो जागोन, नोंथांमोना मोनजोबगोन। बर' ग्रामारनि प्लेलिस्टखौनो होना होगोन डेसक्रिपसनाव, बेयाव हाबनानै गावबागाव सेलेक्ट खालामनानै आरो गुबुन गुबुन भिडिअफोर नायनो गोसो दंबा सोलोंथाइनि मानि गासैखौबो नोंथांमोना डेसक्रिपसनाव नङाबा प्लेलिस्टआव थांनानै नायनो हागोन। दानिया बेयाव दङ पेज मोनथाम नोंथांमोननो बानायना होनाय जादों, बेखौ फरायना होदिनि नायदिनि। लामा हान्थिनाया जोंनि साफ्रोमबोनि एंगारहायै खामानि। अदेबानि मानसियानोल' नङा, गासैबो जिबिफोरानो लामा हान्थिनो गोनां जायो। नाथाय बे लामा हान्थिनायाव रैखाथि मोननांगौआसो गिदिर बाथ्रा, जायनि थाखाय मानसिजों लोगोसे गोबांथार जिब जिबिफोरानो बुहुमनि गुबुन गुबुन हादोरफोराव गोबां रोजा रोजा बोसोरफ्रोमबो थैनो गोनां जायो। मानसिनि बिथिङाव गाहायै बेयो मख'जाथाव आरो गाहायै उन्दैफोर आरो फरायसाफोरानो बांसिनै बे जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो बिमा बिफा आरो फोरोंगिरिफोरा लामा रैखाथिनि बागै सांग्रांथि आरो फोरोंथाइ होनांगौआ गोनांथारसै दं। मुलुगनाङारि नोजोरजों नायोब्ला जौगानाय हादोरफोराव लामा रैखाथिखौ गोख्रों खालामनाय नुनो, नाथाय मानोना बिसोरहा लामानि गासै खान्थिफोरखौनो गोख्रोङै खानानै दोननो हायो। नाथाय जौगायै हादोरफोराव बे रैखाथिया गोख्रों जाया, जाउनाव गोबां जिउआरिफोरा गोमालांनो गोनां जायो। मुलुगनि फोरमायबिदां एबा स्टेटिस्टिक्स बादिब्ला बोसोरफ्रोमबो बुहुमाव 1.5 मिलियन जिउआरिफोरा लामा जाब्रबथायजों थैनाङो, जायखौ गारि मटरफोरा बुथारो। लोगोसे 50 मिलियन जिबियारिफोरा बेंगुरा जानानै थानाङो होनदों। बेफोरनि गेजेराव मानसि आरो लामाजों हान्थिग्रा बारस'ग्रा जुनारफोरानो थाफायो। गुबुन फारसे भारतनि लामा जाब्रबथाय एबा एक्सिडेन्टनि स्टेटिस्टिक्स फोरमायबिदां बादिब्ला बोसोरफ्रोमबो भारतआव 1,37,000 सुबुङा लामा जाब्रबथायाव थैनाङो होनदों। बेफोरनि गेजेराव उन्दै गथ'फोरानो बांसिन। बेनिखायनो भारतारिफोरा लामा रैखाथिनि बागै मिथिथारनांगौ आरो साननांगौ होननानै वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेसना फोरमायथिना होदों होनदों। बेनि उनाव दङ गाहायाव माखासे लामा रैखाथिनि फालिनांगौ खान्थिफोरखौ होनाय जादों। 1 नम्बर दङ जेब्लाबो लामानि आगसिथिं हान्थि, सालाय आरो गुबुनखौ जेब्लाबो गावनि आगदाथिं हगारहर। गुबुनखौ बारस'ना थांनोब्ला अभारटेक खालामनोबा जेब्लाबो आगदा फारसे बारस'नानै थां। जेब्ला नोंखौ सोरबाया बारस'ना थांनो नागिरदों अब्ला नोंनि गोख्रैथिखौ माब्लाबाबो दाबाराय आरो बेखौ बारस'नो हो। 4 नम्बराव दङ गोनांथार गारि एबा इमारजेन्सि भेहिकेलफोरखौ जेब्लाबो हगारहरनांगौ एबा एरायना होनांगौनो, जेरै एम्बुलेन्स, फायार इन्जिन्स बायदिफोरखौ। जेब्लाबो जेब्रा क्रसनि सिगाङाव लाखि आरो थाबायना बारस'ग्राफोरखौ बारस'नो हो। जेब्ला नों गिदिंनो नागिरो अब्ला जेब्लाबो इन्डिकेटर एबा इन्डिकेसन खालामना होनांगौ होनदों। जेब्लाबो लांदां जायगा एबा एरायनो हानाय जायगायावसो पार्क खालामनो। जेब्लाबो लामानि दिन्थि नेरसोन साइनफोरखौ नाय आरो लामा हान्थि होनदों। बेनिफ्राय हान्थिनाय समाव जेब्लाबो ट्रेफिक लाइट एबा साइन एबा ट्रेफिक रुलफोरखौ मोजाङै नोजोर हो आरो बेनिफ्राय सोलि होनदों। मानसि थानाय भिर होंगो दोंगो समाव जेब्लाबो गोख्रैथिखौ खमायनो थिनदों। बेनिफ्राय लामा बारस'नायाव जेब्लाबो आगसि आगदा नोजोर हो आरो जेब्रा क्रसिंजों बारस'नो थिनदों, बे थाबायग्राफोरनि थाखाय। आरो गारिजों हान्थिनाय समाव जेब्लाबो गासैबो गोनां जानाय फोरमानलाइफोरखौ लोगोआव लाफानानै हान्थि, बे बाथ्राखौ बाहाय पइन्ट हिसाबै सोदों। आरो बेखौ नोंथांमोना इंराजियावबो नुनो मोननाय जागोन, ट्रान्सलेट हिसाबैनो लानाय जादों। लामा रैखाथिया जों साफ्रोमबोनि गोनांथार आयदा। बियो उन्दै गेदेर बोराय बुरैजों फाराग गैया। लोगोसे थाबायनाय, गारि सालायनाय, साइकेल हान्थिनाय बायदिनि सायाव जेबो सोनारा। बेनिखायनो साफ्रोमबो लामानि खान्थिफोरनि बागै मिथिना लानो नांथारगौ। बेनि बेलायाव लामानि हान्थियारिफोरा सुबुंनिख्रुइ बांसिनै जिब जुनारफोरखौ नोजोर होनो गोनां जायो। मानोना बिसोरो खान्थिफोरखौ फालिनो रोङा, जायनि थाखाय हान्थिग्रा मानसियासो सांग्रांथि जानांगौ जायो। बेनिखायनो एसेल' गोख्रैथिजों सोलिनायानो थोजासे समानथि लाखियो। बेनि अनगायैबो लामा जाब्रबथायनि गुदियाव दं सालायगिरिनि अख्रा गोसो, निसा लाना सालायनाय, खान्थि सिफायनाय,
सालायनाय समाव गुबुनाव थाल होनाय जेरै मबाइल रायलायनाय, गुबुनाव नोजोर होनाय बायदिफोर। दा गोजौनि सावरायनायखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनोदि लामा रैखाथिया आथिखालाव हादोरा जौगानायजों लोगोसे साफ्रोमनोबो गोनांथार जानानै फैबाय। गुबुन फारसे बेनि थाखाय साफ्रोमबो लामानि खान्थि फालिनाय आरो गावखौ सामलायनाया बयनिबो बिबान जानानै फैबाय। अब्लासो गावजों लोगोसे हादराव गुबुननि जिउआबो सुखुयै थानो हानाय जागोन। दा बेखौनो 8 मार्क्स बा 10 मार्क्स लेभेलनि थाखाय एसे हिसाबै लाबोनाय जादों आरो नोंथांमोना बबेबा पार्टिसिपेट खालामनायाव गोनां जायोबा बेखौ लिरनो हानाय जागोन। एसेनोसै, शेयार खालामना हो स्टुडेन्टफोरनि थाखाय जाहाथे बयबो मोनहैनो हायो आरो जोंबो नोंथांमोननि बिनाय बायदि भिडिअ खालामनो थुलुंगानाय मोननाय जायो। गोजोन्थों।